लोगोफोर आङो भिडिअखौ जागायैनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन। माने बाथ्रायानो जाहैबाय मोस्रोमखौ बयबो गुफुर खालामनो होदों आरो बयबो माने सोरबा सोरबि दोनै बयबोबो नंद्राया। जागोन लोगोफोर आङो मोस्रोम आगैखौ गुफुर खालामगोन नाथाय साननैसो नेबाव आरोना। दाथ' हरखाबनो गुफुरबो जाद्रायनो हायाना थाबैनो इसेबां। लोगोफोर आं मानसिया एसेबां गोसोम हरखाबैनो बोरै एसेबां गुफुर जानो हानो दोनै साननैसो नेबाव र'। नाथाय जागोन लोगोफोर आङो गुफुर जाथारगोन। लोगोफोर नोंथांमोननि साननाय बायदिनो खालामगोन आङो। नाथाय साननैसो नेबाव आरोना। लोगोफोर साननैसोल' नेबाव मथा मथि मास मोनसे बा मास मोननै बेनि उनाव खिन्थु आंखौ नोंथांमोना गुफुर नुसिगोन आरो। आंनि मोखांखौ आं माने ओरैबायदि जोथोन लागोन बिबारि आब'निख्रुइबो गुफुर जाना दिन्थिगोन आरोना। लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे। साननैसोल' नेबाव साननैसो आं माने एसे स्ट'रिबो बानायगोन नालाय बेनिखायनो एसे नेबावनांगोन आरोना। मास मोनसे बा मास मोननै बारा नङा आरोना। नोंथांमोना आंखौ एसेबां मोनखायो आंखौ गुफुर जाजानो लुबैयो। थेंक इउ दे लोगोफोर आङो नोंथांमोननि थाखाय गुफुर जाना दिन्थिथारगोन सानसेबाबो। आङो मोखांखौ ओरैबायदि जोथोन लागोन माने सानसेबाबो गुफुर जाखागोन आरोना लोगोफोर। नाथाय नोंथांमोना जुदि आंखौ गुफुर जानो खिन्थायोमोनबा आङो आंनि मोखांखौ जोथोन लायामोन आरोना। ओमफ्राय आं गुफुर जागोनबाबो नोंथांमोननि थाखाय जागोन आरोना। थेंक इउ दे लोगोफोर। लोगोफोर आंबो गुफुर जानो लुबैयो नाथाय आङो आंनि मोखांखौ जोथोन लाथारा माने बासोयो आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोननि थाखाय जोथोन लाथारगोन आरो। लोगोफोर मास मोनसे बा मास मोननैनि उनाव मोस्रोमा गुफुर जाथारगोन। दा गुफुर खालामैखाय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर। जेन थेन मास मोनसे बा मास मोननैखौ मेगन मिसिबनानैबाबो थाथारदो आरोना। ओमफ्राय लोगोफोर आंनि सेकेन्ड चेनेलावबो आङो अनसुलि आइ गदायखौ हगारबाय दे। अनसुलि आइ गदाय पार्ट 14खौ नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा नायहैनो हागोन। आं लिंकखौ डिसक्रिपसनावनो होना दोनदों लोगोफोर। आरो जुदि सोरबा सोरबि मोनाबा अनसुलि आइ गदाय पार्ट 14 लिरबानो जाबाय होमबानो फैगोन। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। थेंक इउ लोगोफोर आइ लाभ इउ। दाब्ले दाब्ले थांसै नामा आनै? दाब्ले थांसै जोंफोरो। माबा दाब्ले अमानो आदार होदे दसे थानानै। जागोन दे आनै। ओमफ्राय आनै नोंलाय खैदिनसो थागोन? आङो सानथामसो थानानै फैनोसै। दे जागोन दे होमबालाय। मोनहैबा आंखौ फन खालामबानो जाबाय आनै। जागोन दे दाब्ले। ओजों आङो आब'नि मबाइलजों खालामगोन दे आंना रिसार्जबो गैया। दे खालामबानो जाबाय। माथो जायदुमा उन्दुलांबायसो। उन्दुलांबाय बियो। दे होमबा दाब्ले अमानो आदारखौ होमारदे ओमफ्राय दायो मोनाबो खेबसे हो। जागोन दे आनै। दे होमबा थाथ'दे। दे। मैथास्रि आनैया जायदुमखौ गावनि असे फिसाजो नङाबाबो जा अनखायो। बिदिसो जानांगौ। 1 घन्टासो थानानै होफिनसै आं अमानो आदार। दा थांथ'नोसै। ओ गाड़ी लेके ओ मैं तो शिकला दिखने के लिए ओ मैं तो निकल के आ गया मैं तो गाड़ी लेके ला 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 और डारा डारा डाना सनानो हरलायबाय खोनालै आंनिया सनाया मायोलै सना गारि सालायदों आं मिथिगौना गारि सालायनायफोराव फन खालामबाय थानाङा नोंलाय मिथिखागोन माथो आं सानसेया गारि सालायो होननानै नोङो आंखौ हरावसो फन खालामनांगौ मिथिगौना सानाव फन खालामाबाबो जायो नङा खैबार बुंनांगौ आं नोंखौ हा दोन गारि सालायनायफोराव डिस्टार्बनो दानि ओरैनोबाबो नोंजों रायज्लायनो बेसेबा बरिं मोनग्रा जाबायलै अहाबाय नोंजों अहाबाय हागौबा नोंखौ आं गारसिगोनसो ब्रेकआप दासो गोसोखांदों साला बै समायना सिख्लाखौ फन खालामनि र' मा मुंलायो लाइमोन दानना होदों र' आरो खेबसे बुबावनि र' फनखौ आया एबारलाय माथो मबाइलखौनो सुइस अफ खालामनासो दोनबाय बे हिनजावसो जाखोना सिख्लासो जाखो जेखि जाया आंखौ बियो सहस सानना लादों ना मायोलै आंनि फनखौ रिसिभ खालामाखै आरो दानना होनानै सुइच अफसो खालामना दोनदों नायना लागोन आं नोंखौ हाला मावजिसो आं हाला मावजि ओइ
नंमारगौना नंमाराहाय नंगौलै नंमारगौ बाजै जागोना बेसेबा समायनाखा गुफुरनो दे बिदिबालाय मोजाङानो जाबाय दे गावगायानो जुदि एसेबां समायना सिख्ला बासिनो रोंदों दे मोजाङानो जाबाय दे ओरैनोबा आजिखालि खैनाफोरखौनो नागिरना मोननो नागिरा मालाय बुकिं गोजा दे थाब थाब लाबोबा मोजांसो आंहाबो खामानि मावनाया एसे रेहाय मोनगोन आंबो बुरि देहा बेसां मावबाय थानो सिं साग्रा आथिं साग्रा जाबाय आंनियाबो आंथ' ओरैनोबाबो नेरसोन आबानि थाखाय बिहामजोसो नागिरखुमाना दंखायोमोन सिरि सिरि आं खिन्थायाखैसो होनबा आयै आदाखौ लाबोनो होदो मागोआव औ थ'आइ मागोआवनो लाबोनो होथारसिगोन आं अबाव नोंदाया अबाव एसे रायज्लायगौमोन आं बिहामजोनि बागै जेबो रायज्लायनांगौ बाथ्रा गैया आयै एसेबां समायनाखा गुफुरखा आरो मालाय खामानि दामानिबो रोंसोगौनो गियान गोनांबोनो आयु गसाय लोखि बिहामजो मोनबोसिगोन होनबा जोंहा आरो आयै न'आवबो बेसेबा धोनिखानो बिसोरहा आयु हाबाब डाबल लोखि बिदिखौनो सानना ला बेथो मागोआवनो लाबोनो होथारसिगोन आं आब'मोना मोनफैबाय खैजानाखौ फाननो हादोंना ओहो मोस्रोम दिनैबो दखान खुलियाखै दे थाथ'दो नोंसोरो थांसै आङो थांसै अबाव आब' न'आव थांसै आं नाथाय मानो दिनैखिनिखौ थाथारदो आब' गाबोन थांनो हागोन दे नाङा थाला आं थानानै आं मा लाब मोनगोन आं माबा हेल्प मोनगोन नामा आब' नोङो मानो बेफोरबायदि बुंदों आङो नंगौखौसो बुंदों बिबारि बेफोरबायदि बुंनाङालै आब' दुखु मोनो आङो जोंनि दुखुखौलाय सोरथो बुजि मोनदों आब' नोंसोरखौ हेल्प खालामनो थाखायथ' खैजानाखौ फाननो थांदोंमोन नाथाय मा खालामबावनो दखानानो खुलियाखैबा आरो जोंफोरनि आखायावबो फैसा गैमारा आब' 5000ल'सो दङ बिबारि आंलाय माथो नोंसोरखौ फन खालामनानै मालाबानो बुंहरदों फैसानि बेसेबा गोनांथि जादों होननानै खेबसे नङा खननै बुंबाय थादोंमोन आं नोंसोरनि सिगाङाव फन खालामनानै फैसानि बेसेबा गोनांथि जादों होननानै नोंसोरबो बुंदोंमोन जागोन दे हरगोन जोंफोर होननानै नाथाय दा मानो हरनो हायाखै आब' दा फैसायानो गैयाबा बोरै हरनो सना दखानानो खुलियाखै नोंबोथ' मिथिखागौना नोंबो आंजों थांफादों बिबारि नोङो जुदि जोंफोरखौ एसेबाबो साननायमोनब्ला खैजानाखौ मालाबानो फानना दोनगौमोन आं सानाखैमोन बिबारि नोंसोरखौ बेफोरबायदि सानाखैमोन आंलाय सानदोंमोन नोंसोरो आंनि थाखाय फैसा 2 लाख जमा खालामना दोनदों होननानै नाथाय गैया नोंसोरबो एखे गैला सनाथि हाबिया गैला जोंफोरखौ नागारनानै थांसिगोन बिबारि नोंसोरो मानो बेफोरबायदि खालामखौ मानो बेफोरबायदि गोरोन्थि मावखो आं एसेबां दिननिफ्रायनो बुंगासिनो फैसानि बेसेबा गोनांथि जादों होननानै नाथाय नोंसोरो आंनि बुंनायखौ मानो एसेबो थाल लादिया आं फैनाय सिगां मानो खैजानाखौ फानना दोनाखै नोंसोरो बुंलाय बिबारि आब' बेवहाय आंनिबो गोरोन्थि गैया मानो होनबा आङो सना दखानिखौ बेफोरबायदि बन्द खालामना दोनगोन होननानै मिथियामोन बेफोरबायदि मिथिनायमोनबा आं मालाबानो सनाखौ फानना दोनगौमोन जाबाय बिबारि नाङा जोंफोरनो रावनिबो हेल्प नाङा हरनो गोसो थानायमोनबा फैसाखौ मालाबानो जगार खालामना दोनगौमोन आब' बेफोरबायदि दा बुं मानो बेफोरबायदि बुंगासिनो नोङो मा नोङो जोंफोरखौ मिथिया आरो जोंफोर बाबायसि मानसि जेखि जाया आंनो रावनिबो हेल्प नांला आं सानाखैमोन नोंसोरखौबो बेफोरबायदि होननानै आंलाय सानदोंमोन नोंसोरो आंनि थाखाय फैसाखौ जगार खालामना दोनदों होननानै नाथाय मिथियोबा बेलेग बाथ्रामोन आंथ' नोंनो खिन्थाबो हरखादोंमोन नाथाय खिन्था हरखांनायनि उनावबो दे मानिना लाबाय दे आब' जोंफोरनिनो गोरोन्थि थेवब्लाबो बेफोरबायदि बुंबाय थानाङा मिथिगौना दुखु मोनो दे दाबो जेबो नंला दे जेबो नंला थाथ'दे आं थांसै लाइमोन आब' मानो बेफोरबायदि बुंगासिनो नोङो जोंफोरखौ मोस्रोम आगै आंबो बेफोरबायदि बुंनो सानाखैमोन नोंसोरखौ नाथाय बुंनांगौ बाध्य जादों दे थादो दे थांसै आं गासिबो थाथ' लाइमोन आब' थांनाङा लाइमोन आब' नोङो एसेबां गाज्रि मोनबाय जोंफोरखौ नोंदि जोंफोरखौ बेफोरबायदि गारना थांबाय नंमारगौ मोस्रोम लाइमोन आब'आ थिग बाथ्राखौनो बुंमारदों लाइमोन आब'आ मालाबानिफ्रायनो बुंगासिनोमोन आंनि सिगाङाव
फैसानि बेसेबा गोनांथि जादों आंनो लाखनि दाहार हरनो हागोन ना होननानै आंबो हरगोन होनना बुंबाय नाथाय आं मानो बेफोरबायदि खालामनांगौ दिनै लाइमोन आब'खौ आब' आंनि सिगाङावबो बुंहरदोंमोन लाइमोन आब'आ जोंफोरखौ बेफोरबायदि गानना थांनायखाय आं जोबोद दुखु मोनबायलै बोस्रोम जोंफोर लाइमोन आब'खौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ नाखानानो आंनो गाज्रि आंनो पापि सनाथि आगैया आंनि थाखायनो गोमागोन गोमाबाबो आं मानो लाइमोन आब'नि बाथ्राखौ थाल लादिया आं सिगांनो थाल लानांगौमोन दा लाइमोन आब'आ फैसाखौ मोननांगौमोन ना लाइमोन आब' आंखौ निमाहा होदो आगौबा जोंफोरखौ रावबो हेल्प खालामा आं सानदोंमोन रावबो हेल्प खालामाबाबो खमसे खम बिबारि मोनाथ' हेल्प खालामगोन होननानै नाथाय गैया बिसोरबो हेल्प खालामनोनो गोसो गैया खोना नङाबा मालाबानो खजानाखौ फाननानै फैसाखौ जमायना दोनगौमोन आंनि थाखाय एसेबां गोबाव समनिफ्रायनो बेसेबा बुंगासिनो आंनो फैसाखौ नांथारगौ होननानै नाथाय बिसोरो आंनियानो खाफाल गाज्रिलै जेथिंबो गाज्रि मा जाबावगोन दा नंमारगौ जोंफोरखौ रावबो मोजां मोना रावबो सैमारा फार्स्टआवनो आफाया जोंफोरखौ आलाय सिलाय खालामबाय न'निफ्राय होखारहरबाय दा आरो अनजालुआबो गैला बेबो जोंफोरखौ गारना थांबाय खबरानो गैला आइ आरो सनाथि आगैनि अनगा आंनि जिउआव रावबो गैया आरो सनाथि आगैयाबोसो मदद बिबाबो रावनियाबो मदद मोना नांला दे रावनियाबो मदद बिनो फैला आरो रावनियाबो बिलाबो बिनानैबो लाब गैया रावबो मदद खालामखाया हाखौबो फाननो नागिरदोंमोन नाथाय बायग्रा मानसि रावबो ओंखाराखैनो दा मा जामारगोन सनाथि आगैया